गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। गुवाहाटी नुनमाटि थानानि सिंनि बापुजि नोगोर नागपारा ओनसोलाव सासे बिसाज्लाया गावनि बिफाखौ ड्राग्सनि इन्जेक्सन होनानै गासै 3 लाख रां लुथिनानै लाङो होननानै मिथिनाय जादों। बे बिसाज्ला आरो गावनि हिन्जावआ न'निफ्राय खारखोमालांबाय आरो बिफाया साननैनि उनाव हुस फैनायनि उनाव गावखौनो हें खालामनानै बुथारनानै लायो आरो बे सुबुंनि मुङा बुलदासमोन आरो बिसाज्लानि मुङा राहुलमोन। दायो बिथांनि एगेन्स्टै FIR होनाय जाबाय आरो बे बिसाज्लाया मानो बेबायदि खालामखो बेनि बागै इनभेस्टिगेशनआ सोलिगासिनो दङ। BTC गभर्नमेन्टनि 17 इयार्स सालायनायनि बागै प्रमद बर' बिथाङा बुंदों दि बिथांमोननि जाख्ल'नायनि बागै दिल्ली निटकन रांखान्थियारि फसंथान 15 दान नायबिजिरदोंमोन आरो बे नायबिजिरनायाव गासै 3,000 कौटिनि मादाव 1,900 कौटियानो नंखाय बिल होनानै फोरमान जादों। आरो बेयाव गोबां फाइलफोरा गोमानानै दङ आरो बे फाइलफोरा थिकादारफोरनि आखायाव दङ होनना बिथाङा बुंदों। बे फाइलफोरखौ थाबैनो होफिननांगौ नङाब्ला आयेननि बेबस्था लागोन होननानै वार्निं होदों बिथां प्रमद बर'आ। गुवाहाटी पाटासिल आमबारिनि रुगनाथ पाट ओनसोलाव सासे बड' आइजोखौ गाज्रियै बुयै बुथारदों आरो बे दुथांनि मुङा निजोम आलीमोन आरो आइजोनि मुङा मैना बर'। आइजोखौ गाज्रि बुग्लिनानै बुथारनायनि जाहोना मा बेनि सायाव इनभेस्टिगेशनआ सोलिगासिनो दङ आरो बिथांखौ दायो एरेस्ट खालामबाय होननानै मिथिनाय जादों। NDFB नि सोद्रोमाफोरा रिहेबिलिटेशननि बागै खौरां मेलनि गेजेरजों बुंदों दि NDFB फोरनि नंखाय मुं ओंखारदों होननानै। गुवाहाटी काहिलीपारा SD अफिसनिफ्राय मोनसे लिस्ट ओंखारदों आरो बे लिस्टआ आखाइजों लिरनायखाय मोनसे सासपेक्ट जादों। बिथांमोना बुंदों दि RD ग्रुपआ अलरेडि 289 भेरिफिकेशन जाखाबायमोन नाथाय 170 नि लिस्टल'सो फैदों होननानै खायसेया बहा थांखो होननानै बिथांमोना बुंदों आरो 30% NDFB फोर नङा बिथांमोननि मुङा हाबदेरदों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला महल मालिक, ठेकेदार, टावार मालिकफोरनि मुं रिहेबिलिटेशन फारिलाइयाव हाबदेरदों आरो बिथांमोना रिहेबिलिटेशनखौ मोनमारोब्ला केस होजानो रेडि जा होननानैबो बिथांमोना बुंदों। बिथांमोनखौ 232/420 नि केस होनाय जागोन होननानै अलरेडि उकिलजों रायज्लायखाबाय होननानै बिथांमोना बेखौबो बुंदों। बिथांमोना गावसोरनि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों दि बे केसनि सायाव खामानि मावनो थाखाय। आरो बिथांमोना बेखौबो बुंबावदों दि NDFB ग्रुपआ हाथियार गथायनाय समाव गासै 200 साल' दंमोन नाथाय रिहेबिलिटेशन मोननाय समाव हाजार सुबुंफोरानो मोनदों होननानै बिथांमोना बुंदों। बिथांमोना रिक्वेस्ट खालामदों दि जायहानो भेरिफाइड जाखाबाय लोगोसेयै खामानिखौ मावनो थाखाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्टबो होदो आरो भिडिअ गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।